হাগ্ৰামা মহিলাৰীৰ বিটিচিটো এওঁ ঠগাই পেলাই বিটিআৰ বুলি কয় বিটিআৰ বস্তুটো কি ই কি চলাই আছে কি চৰকাৰ চলাই আছে এনজিও চলাই আছে নে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে আনা বিটিচিটো চলাই আছে ৰাইজৰ সন্মুখত আহি পেলাই কওক আৰু হাগ্ৰামা বিটিচি সদায় হাগ্ৰামা মহিলাৰীৰ নাংগল পাতেৰে হৈ থাকিব প্ৰমোদ বড়াই মিছা কথা সদায় মিছা কথা কয় সিদিনা আপোনালোকে সবে জানে সিদিনা বাক্সা আৰু ওদালগুৰিত কোনবা এজনক মাৰিছে কোনবা আনজনক কি কৰিছে হত্যা লীলা দিন দুপৰতি হৈ আছে গতিকে প্ৰমোদ বড়াই যি মিছা কথা কৈ আছে সদায় মিছলীয়া হৈ থাকিব বিটিচিত প্ৰমোদ বড়া অহাৰ পিছত আৰু বেছি হত্যা লীলা হৈ আছে আৰু বেছি এক্সট্ৰিমিজম হৈ আছে গতিকে প্ৰমোদ বড়া অহাৰ পিছত বিটিচিত আৰু অশান্তি হৈ আছে নিউজ जों नुनो मोनदों बे जाहैबाय पर्बतजरानि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ बिटिआरनि चिफ बिथांखौ दिनै जोबोद सोमखारिदों आसलते बिराद लासिंसिं बाथ्रा आरो बिराद लाजिनांगौ जाय मानसियानो केरेक्टार लेस जेरावनोखि मानसि समाजखौ मुगैनानै जुमुदै गारनो हाग्रा बिटिआरनि रायजो राजाखौ जुमुदै मुगैग्रा मानसि आरो जाय बेकग्राउन्डनिफ्राय फैदों जोंहा सन्देह दं बिथाङा माबायदि माने रिलेसन लानानै थांनानै दङ बे मानसियानो दिनै लासिंसिं माने मानगोनां जोंनि प्रमोद सार बिथांखौ जाय मानसियानोखि 15-20 बोसोरनि समसिम जोंनि जाथिखौ बोखांबोनो थाखाय सिलाय लाग्रा मानसिफोरखौ फोजोबनो थाखाय शान्ति लाबोनो थाखाय खामानि मावनाय बिथाङा गाज्रियैनो सोमखारिदों बेखायनो आं मुनमुन ब्रह्म बिथांखौ बुंदों जे नोंथाङा जि केरेक्टारनि मानसि नोंथाङा गावनि जितु मेन्टेल स्टेटास बेखौ फाहामनानै ला आरो साइकेट्रिकनि हस्पिटालाव नोंथाङा थांनांगौ आरो नोंथांनि जि एक्टिभिटी जि माने व्यवहार पाति बे एकदम नर्मेल नङा कमप्लिटलि माने एबनर्मेल आरो नोङो जि रोखोमनि बिटिआरनि मानसिफोरखौ मिसलिड खालामनाय खोथा बुंगासिनो दं सानसे जोङो बेखौबो खोनादों नोंथाङा बिटिआरनि चिफनि अबेबा मोनसे खथायाव माबा फैसा सानग्रा मेसिन दङ बेफोरबायदि जि नंखाय खोथा बुंनानै रायजोफोरखौ फोसावनो सानदों आं नोंथांखौ बोसोन होयो पर्बतजरायाव बिपिएफनि 15 बोसोर शासनाव जोंनि बे बिटिआर हालामनि 40टा समष्टिनि भितराव सबनिसायबो गाज्रिसिन समष्टि नोंथांमोनानो खालामना दोनदों रायजो राजानि जि लामा नोंथांमोना फैसा थाखा जाख्ल'जोबनानै बेवहाय जेबो अबस्था दोनाखै नोंथांनि बिगुमै आरो नोंथां बिबोनां नोंथांमोना सानैजों फेमिलि केन्द्रित लोगो जालायनानै बे फैसा माखासेखौ जादों आरो आंहा सन्देह दंबावो नोंथांनि जि दा एमसिएलए फान्डनि 50 लाख करि मोननाय रां नोंथाङा बबे गामियाव न' गंसे लुना होदों बेखौ जुदि जोंनो रायजोफोरनो खोन्थाना होयोबा जों जोबोद मोजां मोनगोन आरो नों जाय बाथ्राखौ बुंदों बिटिसि सलायदों ना बिटिआर सलायदों जों बिटिआर सलायदों बेनि प्रमाणखौ रायजोआ मोनदों मानोना बिटिआर एकर्डआवनो जोंनि जि गफुरसिमहालागै एक्सटेनसन जानायनि एकर्ड बे एकर्डआ दङ आरो शान्ति सुक्तिखौ सोर खालामदों बे खोथाखौ बिटिआरनि रायजोआ मिथिगौ शान्ति लुबैग्रा मानसिया सोर बे बाथ्राखौ बिटिआरनि मानसिया मिथिगौ आरो मानसि बुथारनायनि जि हाबाफारिफोरमोन सोरनि सरकाराव जादों बेखौ मोजां मिथिगौ 1000निबो बारा मानसि बिपिएफनि सरकार समाव बुथारनाय जादों आरो दा जोंनि नैबे बाक्सानि आरो उदालगुरिनि जि नोंथांमोना बुंबाय थादों बे बाथ्राया बाक्सानि जि माने गावथार जानाय सुबुं बे बिथाङा दाखाइतखा बेखौ गासिबो मिथिगौ थानायाव मिथिगौ गामिनि रायजोआ मिथिगौ बेखायनो जाय मानसिया गाज्रि दाखाइ बे मानसिया गावथार जानायाव जेबो साननांगौ गैया बे साहे केनारामानो जाया सोरबा गेनाराम जाया मेनाराम जाया बेयाव जेबो साननांगौ गैया गाज्रिया गाज्रिखा आं बेखौसो खावलायदों हाथियार लानानै हाथियार दैहो आरो जोंनि ओनसोलखौ गुदुं खालामनाय जि षड्यन्त्र खालामबाय थानाय माखासे मानि दैदेनगिरिफोर दङ बेफोरबायदि दैदेनगिरिफोरखौ जोंनि समाजनिफ्राय बख'नानै गारहरथारनांगोन आरो मालायखौ दाय होआगारा पर्बतजरा समष्टिखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि खामानिखौ नोंथाङा मावनांगौ मानोना नोंथांनि जि नांजाबनानै थानाय जि लामा सुकानजरा टु सिल्किकाटा बे लामाया जोंनि गुडविल मिशनजोंनो मावजानाय आरो बेनिफ्रायबो गरायमारि टु सिल्किकाटा 12 किल'मिटार लामा जायखौ 17 बोसोर बिपिएफआ मावाखैमोन बेखौबो जों दिनै गुडविल प्रजेक्टजों मावखांबाय आरो बेबायदिनो 7टा लामा आरो गुडविलजों नैबे मासाव कमप्लिट जानो थांगासिनो दङ बेनि बादैबो हाजासे मानि लामा जों फैगौ बोसोराव पर्बतजरायाव खामानि मावनो थांगासिनो दङ
10 करोड़ टाका होनानै जोङो गामि गामि मिटिं जानायनि मोनसे आसनि लानानै मैया नोंथांनि समस्थियाव हाजार हाजार मानसिनि सिगाङाव जोङो रादाय होबोदों बेवहाय जोङो मिटिं जाग्रा न' क्लाब न' डेभेलपमेन्टनि खामानि मावनो थाखाय गतिके नोंथाङा बायजो खोथाखौ माथा मारि आगारा जिहेतु पर्बतजराया मिथिंगानि समायना रमायना अनथावथाव मोनसे समस्ति बिटिआरनि सबनिफ्रायबो साबसिन समस्ति बे समस्तिखौ नोंथाङा गाज्रि खिन्थु नोंथांनि बे गाज्रिखौ पर्बतजराजों जा कानेक्सन खालामनानै दाहो खारन पर्बतजरा होनोबा बेवहाय जोंनि ब्रह्म धोरोमनि फोसावगिरि गुरु कालिचरन आफानि नामा बेयाव लोब्बा थाफैयो गोमोथाव सोमोथाव सरेश्वर बिला बेयाव नांफानानै थायो मा महामाया गोथार जोंनि बे थाना लोब्बा जानानै थाफायो बेनिखायनो बे थावनियाव बे हायाव नों बायदि मानसि जन्म जानायाबो जोबोद मुगैथाव आरो बिराद लाजिसिंथार